खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासनि गोसो गोथारै बरायबाय वेलकाम। दिनै 6 सेप्तेम्बर 2020 रबिबार। फैदो दिननि बेलासनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय डक्टर राहुल बसुमतारीनि थाखाय दिनै उदालगुरि जिल्लायाव एबसुजों लोगोसे गोबां सुबुंफोरा लैहोर लैहोर फैनानै धरना खालामनायाव बाहागो लादों आरो बयबो दायनिगिरिखौ फासिनि साजा मोननांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। जोबोर मोजां खौरां। लोगोसे बड' वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ लानानै गाबोन बिटिसिनि बायजोआव थानाय अनजालु आरो अनजालि बिथांमोना गासै गं 21टा जिल्लानि बर'फोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा 1 घन्टानि थाखाय गाबोन 7 सेप्तेम्बर खालि सुबुं खुद्रिखांनाय हाबाफारि लादों। बिथांमोना जोबोद दुखु मोनदों। बेनिखायनो बिथांमोना सुबुं खुद्रिनाय हाबाफारिखौ लानो गोनां जादों। गुबुन फारसेथिं बांलादेशनि स्मागलार खालामग्रा सासे बांलादेशिखौ दिनै दहाय फुङाव वेस्ट बेंगलनि मालदा जिल्लायाव BSFआ गुलि गावनानै बुथारबाय। माने गुलि गावहरदोंमोन गोजाननिफ्राय, बेनो थैनांगौ जाबाय आरो बिसोरखौ BSF हान्जाफ्रा गोख्रों नोजोर होगासिनो दङ। बांलादेशनिफ्राय जुदि जोंनि बे भारताव माबा मोनसे स्मागलार खालामोब्ला बिथांमोनखौ गुलि गावनो अर्डार होखादों। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय केरालानि सासे एम्बुलेन्स ड्राइभारा सासे 19 बोसोरनि कर'ना पजिटिभ पेसेन्ट आइजोखौ रेप खालामदों आरो दा बे ड्राइभारखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे चेन्नाइआव सासे 2 बोसोरनि गथ' हिन्जावसाया टिभिजों होसिनजानानै थैनांगौ जाबाय। गथ'आ टिभि दोननाय खाथियाव उन्दुलांगासिनो दंमोन। बेनि उनाव मासे मावजिया फैनानै टिभि सायाव गाखोयो। टिभि सायाव गाखोनायलाय टिभिआ बे समावनो गथ'सानि मोदोमाव गोलैसिनो। बेनि उनाव गथ'आ हस्पिटालाव लांनायाव थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो। मासे मावजिनि थाखायनो सासे गथ'नि जिउ खहा। गुबुन खौराङा जाबाय दिनै जोंनि बे हादोराव 90,632 जन सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोनदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कजिक'डेआव एयारप्लेन बेरनायाव थैनाय पाइलट जायनि मुङानो जाहैबाय अखिलेश कुमार। बिथांनि बिसिया दिनै गथ' जोनोम होबाय आरो गथ'आ जाहैबाय हौवासा। नैबेनोमोन पाइलट आरो बिनि बिसिया। लोगोसे आसामनि सासे फेक डक्टरखौ दाखालि थांनाय शुक्रबारखालि डिब्रुगड़नि किंकं टि स्टेटनिफ्राय नकलि सार्टिफिकेट लानानै डक्टर खामानि मावनायनि थाखाय पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला नोंथांनि सासेबाबो लोगो थायोना, बै लोगोनो नोंथांनि वाट्सएपआव हरबानो जाबाय। जोबोर गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम। आरो बान्थानि रिजाल्टआ दिनै फैनो लागामोन, नाथाय दिनै आङो भिडिअ खालामनो हास्लाबासै। गाबोन फैगोन बान्थानि रिजाल्टआ। नोंथांमोना गाबोन नेबानो जाबाय। बान्थानि उइनारखौ आं सेलेक्ट खालामखाबाय। भिडिअल' बानायनांसिगौ। गाबोन भिडिअखौ बानायनानै नोंथांमोना आङो फोसावनानै होनोसै। बाय बाय।